चिरां जिल्लानि रानिखाथायाव थानाय सतसंगी मन्दिर बेवहाय दिनै ठाकुरनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। आजा दिनै सतसंगी सिबियारि बिथांमोनखौ लामा लामा हानजा सुरनाय नुनो मोनदों। बेयो मा खारनाव हानजा सुरदों? बियो माने सासे ठाकुरनि अनसुला ठाकुरनि 137 माने बार्थडे सेलिब्रेशन आरोखि। आच्छा जोनोम सान फालिनाय औ उत्सव आरोखि। आच्छा बे चिरां डिस्ट्रिक्ट वाइज बेखौ खुंनाय जादों रनिखाथायाव। गासिबो चिरां डिस्ट्रिक्टनि सिबियारिफ्रा बेवहाय जयैनो बे हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो। जोबोद मोजां खोथा। बिदिब्ला बेखौ बर'फ्राल' सिबियो ना गुबुन गुबुन जाथियाबो बे धोरोमखौ सिबियो? बेखौ धोरोमबाथ' जोङो एक्चुअलि इसोराथ' बयनिबो थाखाय फैयो। सोरबा पार्टिकुलार मोनसे जाथिनि थाखायल' फैया, माने बयनिबो मानसिनि थाखाय फैयो नालाय। जाय जेखौ फोथायो बेखौ लाबाय। बेवहाय गासिबो जोंनि सतसंगियाव नोङो सावथाल मोनगोन, नेपालि मोनगोन, बर' मोनगोन, बाङालि मोनगोन, एसामिस मोनगोन, गासिबो मोनगोन आरो। गासिबो जातिनि कमिउनिटिनि मानसिफ्रा बेवहाय दङ आरो। दा नुगोन नोंथांमोना रेलियाव जोंना सावथाल दं, उराव दं, बेंगलि दं, एसामिस दं, बर' दं, गासिबो माबानि मानसि दं आरो बेवहाय। सतसंगी धोरोम सिबियारि गोजा? गासिबो। आच्छा आरो बेवहाय हानजा सुरनायाव गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरि बिथांमोनखौबो मोसानानै दामनाय देनायजों हानजा सुरनायाव बाहागो लानाय नुदों। बिथांमोनाबो गासिबो सतसंगी धोरोम सिबियारि जोब ना ओरैनो मोसाखावरि हिसाबै लेंहरनाय जादों? खायफा मोसाखावरिखौ जों लेंहरनाय जादों आरो धोरोम सिबियारिबो दङ। जेनेबा ख्रिस्टि पार्टिबो दङ, दा मोसागोन नालाय, दा बिसोरखौ ओरैनो थास्लायस्लाय लेंहरनाय जादों आरो। बेबो दङ आरो जोंनि सतसंगिफोरबो दङ, मोसाखावरिफोर। आच्छा, दिनै बेबायदि हाबाफारिया सानसे लादों बेवहाय जेनेबा? बियो सानसेनि हाबाफारि, दिनैल'। मैयानिफ्राय हल्ड खालामदों मानसिफ्रा बेवहाय, खिन्थु मेन माबाया दिनै आरोखि। आच्छा, जोनोम साना दिनै मा अक्ट'? दिनै 22 डिसेम्बराव बिथाङा जोनोम जादों, नङा होमबा? 22 डिसेम्बरथ' नङा, थारिख नङा बुस्थुआ। माने जोङो बै इयारखौसो फालिनाय जायो। बेखौ दाख्लै जेनेबा क'क्राझाराव फालिबाय, बै बोसोरखौसो जों फालिनाय जायो दाब दाब जायगायाव। बोसोरावसो फालियो? बोसोरखौसो फालिदों आरो, बोसोरखौसो। थारिखआ जाय जेरै सुबिदा मोनो बिदि लाबाय? बे थारिखखौ माने बार्थडे नङा एक्चुअलि बियो, माने जोङो 137 बे बोसोर जाबाय नालाय, दा बे हिसाबैसो जों फालिनाय जादों आरोखि। थारिखखौथ' जोङो एक्जाक्ट लानो हाया, जेरावबो खुङो नालाय अल इन्डिया। दा क'क्राझारावबो जों थांनांगौ। बे धोरोम जोनोम जानाया 135 बोसोर जाबाय। 137 बोसोर जाबाय। बेखौसो फालियो? बेखौ फालिदों आरोखि। आच्छा बिदिनो फालिनाय जायो आरो, उत्सव हिसाबै आरो। आच्छा, बिदिब्ला दिनैनि सानसेनि हाबाफारिब्ला मोनायाव फांसनफोर दं नामा? फांसन दङ, कालचार नाइट दङ। आच्छा, सोरखौबा लेंहरदों नामा? दङ, बेयाव जोंनि बर'नि मोसाग्रा मेथाइ खनग्रा सोरखौ लेंहरदों? मेथाइ खनग्रा दङ जोंना बिग्राय ब्रह्म दङ। आच्छा, बेबो सतसंगिखा मानसिया, दा बर'नि लेजेन्डबो। आरो जोंना बे एसामिसफोर दङ, बे कृष्णमणि देब नाथ होननाय, कृष्ण देबि होननाय। ओमफ्राय दङ आरो लकेल आर्टिस्टफोर दंजोबो आरो, नामखौ मेरला दङ। आच्छा, बिदिब्ला धोरोम हिसाबै दिनै देंखो मोनाबिलि लादों। बेवहाय खालि बे जयगुरु धोरोम सिबियारिखौल' लेंहरदों नामा आर्टिस्टफोरखौ? ना जयगुरु धोरोम सिबियारि नङै आर्टिस्टफोरखौ लेंहरदों? जयगुरु नङैबो दङ, माने दस्रा आर्टिस्टफोर दङ, लकेल गोजा आरोखि। आच्छा, दा बे हिसाबै जोङो लकेल आर्टिस्टफोरखौ, लकेल आरोखि, बांद्राय माबा नङा। दा बिग्राय ब्रह्म दङ, बेखौ लेंहरबाय। ओमफ्राय दङ श्री महिलारि दङ। दा बेबायदिनो दङ आरोखि, गोबां दं। दे बिदिब्ला इसोरनि मुङाव बयनोबो गोजोननाय हरबाय। दे, थेंक इउ।
चिरां जिल्लानि रानिखाथायाव थानाय सतसंगी मन्दिर बेवहाय दिनै ठाकुरनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरि माबाफोरखौ लानानै मोसादों। खायसे गोबां धोरोम सिबियारि बिथांमोना ओंखारबोनानै बे हाबाफारियाव मदद होदों आरो बिथांखौ मान होदों। गोबां हारियानो बे धोरोमखौ मोजां मोननानै सिबियो फोथायनायजों थांनानै थानो थाखाय आरो बेखायनो बिथांनि जोनोम सानाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। हानजा सुरनायखौ जोङो नुनो मोन्दों लामा लामा। हानजा सुरनाया दाबो जोबाखै आरो दंबावोसो फैगासिनो दङ। बे जाबाय चिरां जिल्लानि रुनिखाथा सतसंगी मन्दिरनि सिबियारि बिथांमोन। दिनै ठाकुरनि जोनोम सान, बिथांनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंग्रा बिथांमोनखौ मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै हान्जाखौ सुरनाय जादों।